Dan ini soal ini banyak sebenarnya dia belajar apa baru dia belajar berdoa asal ada yang mana soal ini Jadi
जायखिजाया समखौ बेनि सोमोन्दै दानिसो दैदेनगिरि बिथाङा समजों खारफानो हानाया साफ्रोमबो सेथि मावनांगौ खामानि जाय सुबुङा समजों लोगोसे खारफानो हाया बियो गावनि जिउआव गावनि गामि ओनसोल आरो माहारि बेखायनो आं सानो व्यक्तिया खाफानो हागोन जिउआव बियो थारैनो साननाय बायदि जाफुंसार खालामनो हायो समनि बेखौ नोङो साननानै लिरनानै बुंनानै फोजोबनो हाया दा बेखायनो समानो जाहाथे दैबो समखौ गावनि मावनांगौ मेजर जिउआव खामानि हिसाबै नोजोर होयो धोरोमनि खोथा मा बुंदों धोरोमनि खोथाखौ बिदि सावरायनो बिथांमोना सावरायदों बेजों सोमोन्दो थानाय फंनैसो बाथ्राखौ नोजोर होनो लुबैदों जिहेतु लाइमोन जिल्लायाव लाइमोन आं सानो लाइमोनफोरा जोंनि समाजनि सावरायनाय जोंनि हारिनि जोंनि बेंगलफोरा बिनि गुदि बे लाइमोनफोरा जुदि थिग थायोब्ला बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हानाय आरो लोगोसे लाइमोन आनजादनि गासै बिभागनि नोंथांमोन नोंथांमोन जेरैबायदि बर' गोजोन आलारिबाथि सावस्रिनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मानो होनोब्ला जोंनि आलारिबाथि जायखिजाया समावनो जोङो हाबाफारि लानायनि जों बै आलारिबाथिखौ जोङो गिबियावनो लाग्रोयो आरो बेजों लोगोसे समाजनि गेजेराव गोजोनखौ आरो दिनै बाथौ धोरोमनि खामानि मावबोनाय मोनसे जों आवगायलांनो हाथों आसा खालामनानै आरो दिनै लाइमोन आफाद जायखि सावरायनो लानाय हानायनि आरो गेलेमु समाव बे आरो जोङो बाथौ धोरोमखौ फोसाबलांनो थाखाय जाखिनि लाइमोन आफादनि गेजेरजों खामानि मावबाय थादों बे दिनै आरो बेबायदिनो जों अरायसम बेबायदि खामानि मावलांबाय थागोन आरो फैबाय थानाय जेनेरेसनफोर दं लांबाय थानाय आसा खालामनो हायो जाबायदि खामानि मावबोनाय आरो बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लानि गामि आफादनि गेजेरजों गामि आफादखौ लाफानानै दिनै लाफानानै लाफानानै दिनै
lainnya apa bukannya apa yang soal orang tuli jilayaw dalam sampai apa kita untuk apa pada jejeng dinakai zaman lainnya ada di dalam mau patunan mana orang pasti tidak berguna dengan semua pasti tidak orang bangsa orang sesama tapi orang ini orang yang dari bangsa yang lain yang bangun dari orang masuk lain dari bangsa sama itu ada juga lain apa itu kita orang bertemu dari orang yang hari dari baik orang ini लेकिन हमारे गुरु महात्मा उनसे संवाद किया हमारे होगा हमारे भाई तेरा kalau sama aku dari arus bicara tentang arus untuk malam tinggi ada lain pun kita dari bersama apa dari awal ada dari sosial media itu sosial media itu कि बहुत सारे dari sosial media kita dari ini orang untuk kalau ibu berkata mana tu pak dari ini bapak dari apa ini orang media sosial media itu jadi masyarakat Singaparna dari orang manusia Syria dan Jangan